गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि बिजनी टाउनाव माखासे सान सिगां बिजनी दख'रा आसुआ इंराजि आरो बर' लिरनाय बेनारखौ बोखारनायखौ लाना गोख्रों फिनजाथाय होदों बिजनी दख'रा एबसुआ। बिजनी दख'रा एबसुआ बिजनी नोगोराव थानाय सरकारि मावख'फोराव बर' रावखौबो लिरनो थाखाय थाबैनो खावलाय बिलाइ होगोन होनना बुंदों। बिनो मोनसे सम होनानै थिखानाय समसिम मावफुङाब्ला बेनि राहाखौ दख'रा एबसुआ लागोन होनना बुंदों। मख'नो गोनांदि बिजनी टाउननि गोबां अफिसफोराव दासिम बर' रावनि साइनबर्ड गैया, जायनि थाखाय एबसुआ बे खामानिखौ थाबैनो मावनो आखायाव लादों। माजबाटआव बिटिसि सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै जगा बादा खुंदों। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव बिटिसि सरकारनि 2 बोसोर खुंथाय आबुं जानायनि लोब्बायै जगा बादा खुंनाय जायो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै 15 डिसेम्बरनिफ्राय 17 डिसेम्बरसिम खुंनाय बे जगा बादाखौ दिनै माजबाट खाजोना बेंखननि गामि गाहायनि सावरायखथायाव फुंनि 6 रिंगानिफ्राय 8 रिंगासिम खुंनाय जायो। बे हाबाफारियाव माजबाट ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा बाहागो लानाय बादायाव गुरु सब्रपात कचआ जगा प्राणायाम फोरोङो। दिनैनि बे जगा बादायाव बिटिसिनि 40 नं रौता बियाबनि मावफुं सोद्रोमा नीलुत सरगियारिजों लोगोसे माजबाट खाजोना बेंखननि बिबानगिरि उत्पल कुमार देखा, माजबाट जौगां खोन्दोनि खोन्दो बिबानगिरि सम्पक शर्मा बिथांमोना बाहागो लायो। बनसुनि गोख्रों हाबाफारि। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंदि बनसुआ बिटिआरनि खुंथाय सोहोर बर'नि उथुमाय क'क्राझाराव बर' रावखौ लिरै सरकारि पस्टार बेनारखौ गुफुर रंजों खोमोरदों। बनसुआ गोख्रों दाबि दैखांदों 8थि फारियाव हाबनाय आरो आसामनि 2थि जर'खा बर' रावखौ बिटिआरनि गंफ्रोम जिल्लानि मावख'फोराव बाहायनो। मख'नो गोनांदि हारिनि थाखाय बेबायदि साहसै खामानि मावनो गोख्रों सिगांमारे बनसुखौ बर' हारिनि मोजां हास्थायग्रा सुबुंफ्रा हाजासे बाख्नायदों आरो बजबनायखौ बे समाव नुनो मोन्दों। फैबाय थानाय समाव बनसुआ बर' हारिनि थाखाय मोजां हाबा मावोब्ला बर' हारिया थारैनो बनसुखौ बजबगोन। बिजनी पुलिस बिफाना हमना मोननाय 1685 किल'ग्रामनि बार्मिज सुपारिखौ सावदों। बिजनी थानानि 122/22 रुफानि सिङाव थानाय आदालतनि बिथोन बायदियै हमना मोननाय सुपारिखौ सावनाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ मैया 16 डिसेम्बराव सान्थिपुराव थानाय इउपिपिएल मावख' सानसेनि हाबाफारिजों आफादनि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो ब्लक कमिटि आफादगिरि बिद्दा मुसाहारिया। बिरहोखांनायनि उनाव मुर्सि समनाथ सुबिदि शर्मा लेङाइ आफादगिरि बिथाङा मुंख्लंफोरनो बिबार बावो। लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि सिङाव थानाय 19 गुदि इउपिपिएलनि बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाखौ लानानै मोनसे थान्दै जथुम्माबो लानाय जायो। बे थान्दै जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि बिथाङा। लोगोसे चिरां जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लकनि TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म आरो सायख'जानाय बिटिआरनि एमसिएलए माधव चन्द्र सेट्रि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। गलाघाट जिल्ला एबसुनि 40थि बोसोरसेले जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। सुरुफोथार बियाबनि एमएलए बिश्वजित फुकन बिथाङा दिनै गलाघाट जिल्ला एबसुनि जानो गोनां 40थि बोसोरसेले जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ रंजालि नोगोराव गायसनदों। गलाघाट जिल्ला एबसुनि जानो गोनां 40थि बोसोरसेले जथुम्माखौ फैगौ 11 आरो 12 जानुवारि 2023 सानथामनि मेहेरगोनां हाबाफोरजों गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामदों। बिटिआरनि एमसिएलए सुजल कुमार सिंह बिथांनि बाख्नायथाव खामानि। एमसिएलए सुजल कुमार सिंह बिथांनि बाख्नायथाव खामानि। ख्रिस्टियान धोरोमनि गोथार बर'दिनखौ लोब्बा लाखिनानै सजल फाउन्डेसननि गेजेरजों गोरिब नखरनि रायजो राजाफोरनो कम्बल राननानै होदों एमसिएलए सजल कुमार सिंह बिथाङा। गासैबो फोरबोआवनो गोरिब नखरनि रायजो राजाफोरखौ मदद होनाया सजल फाउन्डेसननि थांखि आरो बे थांखिखौ सिगाङाव लाखिनानैनो दिनैसिम हाबा मावबोदों सजल फाउन्डेसना आरो उननि समावबो बेबायदिनो हाबा मावलांगोन होनना मिथिहोबावदों एमसिएलए बिथाङा। बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि बिथांमोना एकर्डनि दफाफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय गोदान दिल्लीयाव सावरायहैदों। बिटिआर सरकारनि मानाव गेदेर CM प्रमद बर' लोगोसे बर'नि सोमावसारारि आफाद एबसु आरो बारग' NDPफोर मोनसे थान्दै हान्जाया गोदान दिल्ली नर्थ ब्लकनि मिनिस्ट्रि हम एफेयार्सआव दिनै बिटिआर स्पेस एकर्डनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय मिरु नखर मन्थ्रिनि नेहाथारि अजय कुमार गयेल IAS आरो सा सानजा भारतनि एडिसनेल नेहाथारि पीयूष गोयेलजों सावरायहैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। टंला कलेजनि GSआव बनसुनि बिबानगिरि देरहासार। उदालगुरियाव थानाय टंला कलेजनि फरायसा गौथुमनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाव फरायसाफोरनि दुंहाव थासारि। गोदान बिसायख'थि खुंफिननांगौनि गोख्रों धरना हाबाफारि फरायसाफोरनि। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फरायसा गौथुमनि बिसायख'थियाव बनसुजों मदद होजानाय बिजाथिया गाहाय नेहाथारिनि मासियाव देरहासार जादोंमोन। नाथाय माखासे फरायसाफ्रा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाया आयेन बायदि जायाखै होनना खुद दैखांदों। लोगोसे फिथाइ फोसावगिरि PSOआ खारखोमाना दं होननानैबो बिथांमोना फोरमायो।